क'क्राझारनि सेरफांगुरियाव मनोरन्जन ब्रह्मनि दैदेननायाव बीजेपी दोलोनि जयनिं हाबाफारि खुंनो गोनां बीटीसी बिसायख'थियाव दतमा बियाबाव बीजेपी दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों बीजेपीनि दैदेनगिरि मनोरन्जन ब्रह्मआ बीजेपी दोलोखौ गोहोगोरा खालामनो गोख्रोङै खामानि मावगासिनो दं दतमा बियाबनि सिङाव थानाय बीजेपी दोलोनि मावथिफोरा बेबायदिनो मैया क'क्राझारनि सेरफांगुरि रामफलबिलाव बीजेपी दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 60निबो गोबांसिन सोद्रोमाफोरा बीजेपी दोलोआव जयनिं जाफैयो गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ बीजेपीनि मावथि मनोरन्जन ब्रह्मआ बरायो मा मुं मादैनिया आंनि नामा सान्थिमय ब्रह्म गामिनि मुङा रामफलबिल बाजार नोंथाङा मा दोलोआव जयेन जादों बीजेपी बे मनोरन्जन सारनि दोलोआव जों हाबफैदों मा दोलो माबा बीजेपी दोलो सिगां मा दोलोआव दं जोंहा आगोलाव माबायावमोन UPPL आव मानो नागारबोखो नोंथांमोना दा जों जेबो माबा जानाय बादि मोनाखै ओंखायनो जों बे सोलायबाय आरो नोंथांमोननि समस्थियाव बीजेपीआ देरहागोन औ देरहागोन जों दा बिसोरखौ गासिबो माबानानै ज' जानानै गोसो जानानै फैदों फैगौ 2025आव जोङो बीजेपी दोलोनिफ्राय गेलेगोन आरो बेहाय जोङो जोंनि समाज सिबियारि बिथां मनोरन्जन ब्रह्मखौ लानानै गेलेगोन बेखायनो जोङो गामि गामि हाबदों आरो दतमा समस्थिनि गामि गामि हाबनानै रायजो राजानि सापर्ट जोङो बेखौ बुथुमगासिनो दङ आरो मोजां रायजो राजानिफ्राय जोङो सहानुभूति बा अननाय अनसायनाय आजावनायखौ मोनदों जयनिं जानायाबो बेनो जायगा जायगा जयनिं जागासिनो दं बे रामफलबिल बाजारनि साबेसे जयेन जादों दिनै 62 जन ओमफ्राय जयेन जाबाय दोलोआ बेयो गुबुन गुबुन दोलो हयथ' BPF माबा माबि थाबाय कंग्रेसबो थाबाय नोंथांमोननि ओनसोलाव बीजेपी दोलोआ माबायदि अनसायनाय बीजेपी दोलोआनो दा फार्स्ट पजिशनाव दङ आरो बेहाय जोङो बर'ल' नङा गुबुन गुबुन जनगोष्ठी बर' राजबंशी आदिबासी नेपालि गासै माबानिफ्रायनो जनगोष्ठीनिफ्राय जोङो हेल्पखौ मोनगासिनो दङ आरो बुद्धिजीबिया बांसिन माने 90%आनो जोंजों दा सापर्ट होनो माबागासिनो दं मावथों बिसोर माने जों जा नुदों बिसोर गावसिनि सापर्टफोरखौ हमथानायनि खामानिखौ मावगासिनो दङ ओमफ्राय गोदान मानसि बुथुमनाय माबाखौ जों नुवाखै आरो दतमा बियाब हिसाबै बीजेपीआनो देरहागोन आरो जोंहा गुबुना मा जायो जों बेखौ खरसा दतमाखौ जोंनो नांगौ आरो जों जेरैब्ला बेखौ साक्सेस खालामगोन गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।